थैखामोन आबोथ' गुबुन थैखा अलरेडि थैफैखा आसुक जरानो बुनिया जे भेन्टिलेसन जे मेचिन आबाद सुखबुं आबाद बेबां अबं पाइखाथा माने आंखा बनो पार्टी बुंगुफोर मेचिन हमो पार्टी मुंखे 25 तारिख नंखना शुक्रबारनि हरनि घटना तिनी भाई सालबेसन जाब्ला तिनी भाई आज शुक्रबार रं फांखा तिनी फुंबाय इनखाय 8 दिन से खबजाक माना हायना दंखो 8 दिनाव बाहाय घटना निजरा गतिनि फुङाव को बने लांमा सकथा फुङाव को लांमा समन समन रिपोर्ट दखता आशुके तो डाक्टर बोरियाबा तिनी लांमा सम तिनी लांमा से बारसा लाइ थांगा सेबिन लांमा बसाय थाखादा बना फुंसे बिक्रि खालाम मालिया ओमफ्राय ओ पार्टी मुनते न ताम जास्टिस मांखा आबो किजा साइखना जों तो बनि पार्टी मुनते बा बन जारा नायके जे बुनाय जों बनि ति जों तावखन कोनो बा जास्टिस मायाखो ता जों अलरेडी थानो तो एफआईआर खाजा ओंखाय थानाराव ताबो बाहाय सामखायाव ताव थाना दानिनो थानिनो ताय कयेकटा जे बुनाय रंनि बुमो तो अलरेडी मांखा ताय फटो बाबा हायखनो जों नुगो दं मोबाइल लगो ताबो थानाराव बाबा हाय स्टेम हानाबा जों साइनिया जतता जों बरं थानि याफार जागबा अब हाय सलि थंता खरो गुसु मुगै एफआईआर खाजा एफआईआर खाजामोन खाय आबो तो 3 जन मुगै एफआईआर खलाजाखा माने पार्टी मुंखायाव खरो जे इ फुनासं बं बुरनि आवाज साइमान सुखादा आबो केते आबो साइमान सुमाने कायके बायके जे थाय बरनो बुइ तंफुरो आ जे बोजांना व्यक्ति खरनो थानियलताय कथारनो बुनाय बरनो बुइ तंमाने जराव नंनाय आबो बरबो तो जों थानाराव थांने बर साइकेरि माने जोंखा जोंनो बरं बुमा जागा जों नुखा बुनायबो नुखा ता जों व्यक्ति आरो जेहेतु पार्टी मान गानाबो वानजेरावनो न खामानबा वानजेरावनो न थांने बर तैरगना हारे खानेबो आबा के बरनो तो सुबाय हकाबो हाके दा थानाराव कि नरम जादो जानो खाबा बर साइड मान हका जे फुना तैगासनै ताबो आं निजि तो साया पाहायबा सिनि जे बाराने बर थानाव इनफरमेसन होनो थासिन सावता बर फाइनाल होनो त कग्रि हनो अब आं व्यक्तिबो कक साजाके कल खाजेबा ओंखा माबन बागै खासे क्लियर खाय सावरि मानियाता ताबो सब जरासे थाने लंगा त बन दन बुङा लांलिया ना तियाबा ओ बुनाय रखि बर न गरे तंबाय तो तामे बागे बर न किनर माने ओ बेस प्रब्लेम मानिया पताबो खाना जों पेस उसखां थांका आं एक्जेक्ट टाइम न मानिया उसखां समबार ना किसा अब हाना जों पेस थांनो सालायके न गासो रता मेरेस खालायमाया माने बर बहनो जों सिनि काम जों खालाय दङ तामे हिंखाय जे बनाय बेके बर खारजा आबन बागे जों कोन एरेस खायनायखौ ओंखाय आबो हायराव बर कक रिजंता जों खालायना दङ छाव गाबो तो ताबो बर खादा खायखायाबो ताबो बरनि बेपार बरनि खायनाय बरनि दायित्व आबो हाय सलि दंता आरते किसे ताबो बर तो जत जागानो बरनि सोशल मीडिया फटो रुजा जे नुगै तंना आमसे बा लुकुरो ताम बंनो ताम सानायनो जे ओ बनाय व्यक्ति न आं आबोनो कयनो मुसङो जानि पाराफानो तंथो जानि देशफानो तंथो आबोनो कयनो चिनि खुंथाय बारानो बिसास का साना चिनि तेब्रासा बसनो बायके ओ केस संखाय जतो साइमनो अबसे सेंग्रा केस लिया बायके जों बरं मुंचो साइमनो ओ मुंसा सैतंगा फनसे बोका हांखे दय लामा सया हायपन बरं मुंचो जों हासाकाबो पसो पाइके हयतो बरं मुंचो जोंनो जतन सा गतन वानसो जोंनो जतन गियान ओ गियान गोनां बिसिसे अब हायके बरक सामुं देरारि चनंखाय आं आबोनो कयनो जे साजागो फन अंथो बरनो रमनानै बागे जे नगै तंनाय जा बरङै मेखाय ताय कासे बरमा जानो थ ए बरक सिनि एरिया फाइजाक बो तारम तो बास आबो बिनि लखाय बिनि बंकनाय क खंखाय बो जे अन्य बरम जिनि सिनजानो तंथो आनि एरिया जे ओ थानिया जाका थानो बुनाय आनि एरिया उ नगो आबन बागान बरनो जानो हनै बरक गोरोंथि पुलिस स्टेशन जानो खते तेव काहामनो ता जों पाब्लिक बो जों जे जागा नगो जों तो रमनाय आबो कइको जों रमने परे जों थानानै याफने बाहाय जेहेतु बरबंग अलरेडी केस एफआईआर खालायजांखाय आबो थानानै जों याफारनो होनो जों वानसबो थाय आं पाब्लिक रबाबो कयनाय नर जे जाबो फानो नुकथुं रमै माखा रमदि बास पेस फानो जानोदि ताय सिनि कांगाम थाय जत नङ सिनजा बाय बनो तंखाय बरनो जानोखाय न हामनाय ना वानसबो थाना रमनो किनर जरा रमनो देसो बंग रमदि बा बर रम मालिया नङा किन काम खालायनाय बा नर साखसा बाल गामिनि बर न खालायसिनाय आबो आवाबो नांमाने कोन बायके हमले थाना तो बो साइजों जों सम कक सालके बन मा सम थाङो कक साइ काका खौ सालके नर ताफन ताम एरेस खालायना फैया जोंनो नर जुदि एरेस खायने अंके जोंनो याकार रेडी के बर गजल जाव थाना जाव अंके न आसे उनको
जों याखाना जाखाना रसनो ताहने एफेर खलाय आपते रक बरो कत किसु सावइनाय बान्दे जतन आबो दं साइमे जा बंग बिसिन क जुदि बान्दे तो हांकाबो पुलिस प्रशासन नि आबो सायांनाय आबो हायां वानसो थाया ओंखाय जों बरमा आरो सालायखया नरक जों कग्रिदि असुदिनि बिसिङाव बरमा एरेस्ट खालामनो होननाय जों आबो साबर गाबो ताफुदार जों कोनो कग्रिया दा पारा रग थांनाय बंनि पारा द बुनायनि पारा द रग सिनि दा बजा गावगे आर थांनाय रग द रग तिनि खाना रग फैसै रग ना रग आबो रगले हयसे ओंखाय तो जों वानस आनो व्यक्तिगत वानस मानखा जेहेतु आइनि आफारजा जों नाखा थाना मोनसे कक सालायनाय बरता एक्सन लानो हाया आबन परेखा चिनि जोंगो थानायाव तो अलरेडि डेड दं पाजा आबन परबो जों तो जरा नासिना करिखा थारा थांना आ जरा तो करिखा आबन बागै जों ताबो थानाव जों चिनि अ जेतिनि बनि सामुं पाइमन परे जों कयदिन परे जों स्टेप हानाय जों थाना थां कक साना जों थानाखा डेपुटेसन खालामनाय आबन परे थाना तामा कग्रि जों आबो इसी सबरनि बिसिंते खानानै चेनाया थानेले आं बनि जे खालाय थानेले बो फानि बनि बता